दिनै बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारिया क'क्राझार सदराव लकसभा बिसायख'थिनि थाखाय बिपिएफ हान्जानि बिसायख'थियारि फोसावदिं मावखुलिखौ बेखेवनानै होबाय। बे हाबाफारियाव हाग्रामा महिलारि बिथांजों लोगोसे गाहाय नेहाथारि मनेस्वर ब्रह्म, बिपिएफनि लेङाइ आफादगिरि एबा क'क्राझार लकसभा बियाबनि बिपिएफनि बिजाथि खाम्फा बरगयारि, एमएलए रबिराम नार्जारि, बारग' मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्म, बारग' एमएलए थानेश्वर बसुमतारि, एमसिएलए देरहासार बसुमतारि आरो हान्जानि गोबां गोजौ दैदेनगिरि मावथि सोद्रोमाफोरा बाहागो लादोंमोन। मख'जाथाव बाथ्रानि बिसायख'थियारि फोसावदिं मावखुलि बेखेवनाय हाबाफारिनि गेजेरजों हाग्रामा महिलारि बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों बरपेटा लकसभा बियाबनि बिपिएफनि बिजाथि महरै समेश उद्दिननि मुंखौ फोसावबाय। समेश उद्दिन डांगरिया जिहेतु केन्डिडेट आर'नाइ दे बरपेटा लकसभार केन्डिडेट हल समेश उद्दिन। गुबुन फारसेथिं बिपिएफ हान्जानिफ्राय बरपेटा बियाबनि बिजाथि महरै मुं फोसावजानायनि उनाव समेश उद्दिन बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों ओरैबादि बुङो। सम्मानीय हाग्रामा महिलारी डांगरियाक मैं सन्मान जनाई और आज मोक बिपिएफ दलर बरपेटा समष्टित टिकेट दियार कारणे मैं तेखेतक धन्यवाद ज्ञापन करिछु तथा बिपिएफ दलर प्रमुख कर्मकर्ताक धन्यवाद जनाइछु मोक टिकेट दियार कारणे। और आमार बरपेटा समष्टित जिखिनि भोटार आछे निश्चय भोटार राइजखिनि मोक आঁকোৱালি ল'ব और आमार बिपिएफ प्रधान डांगरियार सहयोगत निश्चय आमार बरपेटा समष्टि आमी निश्चय उद्धार करिब पारिम, आमी निश्चय जिकिब पारिम। विभिन्न धৰণৰ मेसेज आহি আছে মোৰ তাত, তেওঁলোকে বোলে ভোট দিয়া জাগা পোৱা নাই। এতিয়া আমাৰ দল মানে বৃহৎ দল, আমাৰ যদিও মানে আমাৰ আঞ্চলিক দল হলেও মানে বহুত মানে ভাল দল, নিশ্চয় এই দলৰ পৰা আমি জিকিবলৈ সক্ষম হ'ম। ধন্যবাদ। गेलेनायखौ मोजां मोनग्रा एबा गावबा गावनि गथ'खौ पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्सनि गोख्रों गेलेगिरि खालामनो सानग्राफोरनि थाखाय मोजां खौरां। चिरां जिल्लानि सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननाया सोलिगासिनो। नोंथांमोना नोंथांमोननि गथ'खौ सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्सनि एकाडेमियाव मुं थिसननो हागोन। फोरोंनायनि जायगाया जाबाय सापागुरि लावज्रिपारा डगरपारा गेलेग्रा फोथार आरो बेरांगाव हास्रावबारि। मख'जाथाव दि सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमिनि सोलोंसाफ्रा गुबुन गुबुन जायगायाव गेलेफैनानै जाफुंसारदों। नोंथांमोनाबो नोंथांनि गथ'खौ सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननानै पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्सनि आखा-फाखा गेलेगिरि खालामदो। सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमी।